सोर इन्टारटेनमेन्ट बेबा ओमफ्राय हा इन्टारटेनमेन्टजों ओमफ्राय बै माबानि इन्टारटेनमेन्टनो ओमफ्राय आं दा फन रायलायबाय सोर माला बिदि होना होनबावबाय मैखोम ना मा होनदों बै बे दाफा खालामलाबायग्रा बे गोदो जों बुजा नागिरग्रा मैखोमा बेनो बे बयखौबो बारा खालामलाबायग्रालाय बयखौबो दाखालिहायबो फेसबुकआव ओरैनो होखांबाय बेयो नुवाखै नोंसोरो 100 थाखानिनो गोसोबायदि मोनो बिनि मालखौ गोसोबायदि बिसिनि नाम्बारखौ लायो गासिबो थाङा दखरबो हैनो हाया जायखिया मैखोमखौथ' आं मिथिखायो बयखौ बारै खालामग्रा होननानै मैखोमा बयजोंबो सुथुर गोनांखा मानसिखा ओमफ्राय बेफोरबायदि मानसिजों मानथो रायलायोब्ला नोंसोरलाय बेफोरबायदि मानसिजों मानथो रायलायो जेन'बा मा रायलायनानै आंनि खोथा खोनासंग्रा इसोर नानिमोन खोनाबाय मा जेन'बा बिसोरबायदि मानसिजों मानो रायलायनोसै जेन'बा मा मोनो जेन'बा बिदि मा होनलाय बारै खालामग्रा मानसिजों मा मोनो जालाबायनायसोमोन बे मैखोमा आंजों माबे एद जालाबायनायसोमोन एद जालाबायनाय बे मानसिखौ नोंसोर मिथिखायो गोदोनिफ्रायनो जानला मोनला जायखौ मोनो बेखौनो बारै खालाम मानो रायलायो बेफोरबायदि मानसिजोंलाय ओंखायनो आङो नाम्बारखौ दानबाय ओमफ्राय मारैयावथो जानला मोनला ओरै होनलाबायबाय 6 फट' हरल' होननानै बिहरखायो मा मोनो जेनेबा 6 फट' हरबा ओमफ्राय मारैथो बिदि नाम लालाबायनानै आंनि नाम ओंखारैखाय जेन'बा इन्टारटेनमेन्ट इउटुब आं नोंजों थाखांबाय आरो आं नोंखौ सिनायो ना मायो ओमफ्राय जेन'बा आं खिन्थु बे मैखोमखौ मा देखाथारगोन मा खालि हेलौ औ रंगिना ना मा होनदों औ ओमफ्रायहाय फेसबुकाव जे मोनसे भाइरेल जागासिनो दं नोंसिनि ओमफ्राय सोरनि नाम लादों नों ओमफ्राय मा सोरनि आं मिथिया आं मिथिया ओहो मा आं मिथिया माया माथो फेसबुकाव इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड होलायलायनाय दङ बुस्थुआ आं मा मिथिबा आङो फेसबुकआवनो नाया बिसिबांबा गोबाव जाबाय फेसबुकआ नायासै नों सोरजों रायलायनानै नोंहा सोरजों भाइरेल खालामजाखो बबा फानहैनायनि माथो 3Kनि सोरबा बमायनि जासिलायदोंलाय आइसो आं मिथियानो आं बङाइयाव थाङाखै आं नै हौवानावसो फैबायना गोबाव जाबाय अबे हौवानाव आं माबानावसो आलांगियावसो हाबा जाखानायसो आरो नोङो ओहो दाखालिसो फैदों ओमफ्राय आं नोंखौ सिनायो ना मायो जेन'बा बिदि होनो नोंथ' होनदों आंखौहाय इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड इउटुब सोरजों जाखांखो होननायाव इन्टारटेनमेन्ट वार्ल्डजों होनदोंलाय नोङो बेयावथ' भिडिअ'आवनो दङ मिथिया आं रावजोंबो बिदि रायलायनो मोनाखैथ' मानो मिथिया बे नाम्बारा नोंनिनोखा दा औ बे नाम्बारा नोंनिनोखाबा आङो बे नाम्बाराव नोंनाव वाट्सएपआव आं मेसेज खालामना मा होनोमोनलाय वाट्सएपआव लिंकखौ हरगासिनो दङ ओमफ्राय नों नायनानै फरायनानै आंनाव दानो कल खालामफिन